बाथौ खेराइनिफ्राय मोसाग्लांनाया फाथालियाव गोलैया, बेयो आवथाय मोसानाय, आवसान मोसानाय। जेब्ला दौदिनि जिरायो आरो खेराइया जागायो, बेयाव मोसाग्लांनानै मोसानाय, बेयो फाथालियाव गोलैया। बेखिनियानो बे खेराइनिफ्राय फैनाय मोसाग्लांनाय। बागुरुम्बाया बेहा मोनसे रमान्टिक, बेहा डक्टर लीलाधर ब्रह्म सारा बुंदों बागुरुम्बाखौ बाथौनिफ्राय फैदों, नाथाय बियो बागुरुम्बा होननायखाय बियो साननो हागौ सारा, नाथाय बियो बाथौनिफ्राय फैयाखै। बेहा मोनसे थाखाफाल्ला होननाय मोनसे बेनिफ्राय फैदों होननानै मिथियो। मानो होनबा बियो गोदो सिख्लाफोरखौ माने गोसोनि खोथाखौ बुंनानै लानो हायैयाव बा उन्दैयाव जेनेबा सेंग्राजों सिख्लाजों खाथियाव बिनि मोदोम दांलायलायनो मोनामोन, मिन्थिलायनोबो मोनामोन। बिनिफ्राय एसे सिख्ला देरबानो खावनानै लाङोमोन, हाबा खालामहैयोमोन, इन्जु जावनानैबो। मोनसे गावबुरानि न'आव दहाय गावबुरा माहाजोन, बेबायदि माहाजोना मोनसे न'सा न' लुनानै दोनो। गावबुराया गोजौ थायो, बिसिना बेरा बेंखनजोबनाय। दाबादियावनो ओंखामखौ संखायो सिख्लाफ्रा गामियाव खावजानो गिनानै बे गावबुरानि न'आव हर थाहैयो। ओमफ्राय फुङावनो फैनानै थोरसि लथा सुनाय खामानिखौ खालामो। थिग बिदिनो लोगो दिगि थांसै ज' सिख्लाफ्रा गामिना बेयाव थांसै। थांनानै बे जायगा दाबसेयावनो बाज्रुम मोसायो, बे गानखौ सुजुदों। ओमफ्राय बागुरुम्बा जायगा दाबसेयाव बागुरुम्बा मोसानाय, बागुरुम्बा बारहां बिहां। बेनिफ्राय बेयाव थाबाय जात नङाब्ला बै जेनेबा मिथिंगाया जाथि नङामोनब्ला आं लागौमोन। अहाय लोगो बै उमुगा खुरमा नङामोनब्ला आं लागौमोन। जातखौ जाथि, खुला खुरमा, बेफोरबादिखौ सुजुलायनानै बिसोरो बागुरुम्बाखौ सोरजिदों। बेनिफ्राय सेंग्राफ्रा आं नोंखौ हाबा खालामगोन होननानै लामा सामा लोगोमोनबा बुङो। बै दै जिरि जिरि साम' खिंखिरि, दै जिरि जिरि साम'आ जागाया होनबालाय बेबादि गोदोनानि सना, खोमानि सना, आखाइनि सना होबासो जोंखौ मोनगोन, नै नङाबा मोना। बिदि होनो दै जिरि जिरि साम' खिंखिरि सना दै जिरि, बेबादि होबासो जोंखौ मोनगोन। आरो मोनसे जाहैबाय मा थुरिबारिनि दाउसेन, जोंनि लोगोआ दाजेन। माने थुरिबारिनि दाउसेनजों रुजुदों। बेलासि टाइमबा बिराद सिउ गाबोना दाउसेया। बेबायदिनो बेलासि सानफ्रोमबो गाबबाय थानायाव बे गामिया सानफ्रोमबो मोनफ्रोमबो हाबाफारियाव फरायनाय बा खामानि मावनाय बा मोसानाय बा माइ गायनाय मानाय सानफ्रोमबो देरहाबाय थायो। जों लोगोआ मानो देरहाया? देग्लाय जोंबो जुजिथारगोन। दाजेन लोगो थुरिबारिनि दाउसेनजों रुजुदों आरो दाजेन जोंबो देरहाथारगोन एबार होननानै बेबायदि जुजिनाय। आरो माखासे दंबावो, बियो 18 बोसोरनिफ्रायसो मोसानो मोनो बागुरुम्बाखौ। सिख्लानि सोलायनाय रमान्टिक सं। दा दुलाराय बर' हारिमु आफादा बेखौ माने बांद्राय माबा खालामाखैबाबो स्टेजाव आजिखालि माने मानसिफ्रा उन्दैबाबो गिदिरबाबो मोसायो। बियो जास्ट हाबा जानाया सोलोंनानै थानायमोन, उन्दैयाबो सोलोंनानै थानायमोन। 18 बोसोरनि ओरै हाबा जाजेजों 30 बा 35 बोसोरसिम बेखौ मोसानो मोनो। बे लाइमोन सिख्लानिसो मोसानायमोन आरो बागुरुम्बाया। दाउस्रि देलायाथ' बिराद गोलावथारमोन। दाउस्रि देलाया गोलावथार, ओरैनो ससेल' थुलुंमोन। दाउस्रि मुङै सासे माहाजोनाव रुवाथि थायोमोन आरो बे माहाजोनखौ मोजाङै आराम आलो गोजोन सामफ्रामबो सङै खावै जाहोयोमोन। हठात बेमार जानानै दाउस्रि रुवाथिया थैनानै थाङो आरो थैनानै थांनानै माहाजोना दाना ओंखाम संग्रा गैला, हारसिं माबायो। अब्ला बै दाउस्रिफ्रा ओंखाम संग्रायाव फैनानै डिस्टार्ब खालामफैबाय थायो। ओंखाम जानाय, ओंख्रि जानाय, मोदोमाव बाफैनाय, बेथ' जोंनि दाउस्रि थारसै बे उमुगासो फैथारदों बे होननानै माहाजोना बे दाउस्रिखौ फिसिदों। दाना फिसिनानै बे दाउस्रिखौ हाबा होनोसै, दाउस्रि जोला नागिरबाय।
ओमफ्राय जुरा नागिरनायाव दा बे हाबाखारिनो नैबे मोसानायखौ सृष्टि खालामदों आरो दाउस्रिनि गां फुवारनाय दाउस्रिनि गुमा दौनाय दाउस्रिनि दुगैनाय दाउस्रिनि ओरै खर' थिफायनाय बेखौ नायनानै बे दाउस्रि देलाय नाम लादों बेखौ एसामिसाव होनो रांधानि हालिका दाउस्रि देलाय देलाय माने रांधानि जाबाय हालिका माने दाउस्रि बेफोरबायदि आरो बेखिनियानो आरो माबा सोंबावनो दे सोंनो हागोन आसोल बाथ्राया आसोल